मोनबाय ने गोमोनखा बरिया गिदिर देरथार साला नोंखौ 18,000 नङाबा फाना र' 20,000 नङाबा फाना नोंखौ 20,000 जाहोनानैसो फानगोन नोंखौ दाख्लै मा जाबावनो गैला जाखांबायबा बोनांथ'बाय बे जानायानो मोनबा नांबावो होले होबाय थानो हानो खायोमोन आं थानायाथ' मा साइजनि अमा बे उदैयानो नांबायनो हायाव मा साइजनि अमा नोंलाय उदैयासो देरसिन अमानिफ्राय गावनि उदैयासो मा साइजनि मा दाम नोंनालाय गायदेसो अमा गायदे अमा गायदे मानो उन्दुखो खिया जाखांनायखाय उन्दुदों र' बे गायदेखौ 20-25,000 मोननो बारा गोबाव फिनांनाय नङालै ओरै फै राकेश ब्रह्मनि अमा बियो आदा राकेशनि अमा राननाय होबायलै आसला देरबाय सेसा मेगनसो खिन्थु नै देरहांबायलै ओमफ्राय नै मासेबाव मानै खर'फ्रानो बिराद साइजखा जाम्बा बेदा